everyone, welcome back again. आङो नै जोंना दखानाव मा दं बेखौ खोन्थानो नागिरदों। उन्दैफोरनि गस्लाबो गांनैसो दङ, ओमफ्राय आर'नाइ दङ, ओमफ्राय नै दोनदों आरो बे दानायखौ दोनदों, ओमफ्रायसो सेगा बैयावसो दङ सिङावहाय। दा गोदान कालेक्सन फैथ'वाखै। नै आर'नाइखौ खिन्थानि आङो गांसे नैबे जाबाय उन्दैफोरनि गस्ला। आङो गांसे खोन्थागोन। हेलौ एभ्रिवान, आङो नोंथांमोना आर'नाइ खोन्थानो नागिरदों दिनै। आर'नाइखौ नोंथांमोना जायफोरनो नांगौ अर्डार खालामदो आरो नङाबा लांफैदो। आं खोन्थानोसै दायो आर'नाइखौ। सिम्पोलानो आरोना आर'नाइया। खोनागोना खोनाया? गारि दावरावथार, दखानावसो दंना आङो। स' नै बेयो जाहैबाय ब्लु। बारा मोजां नुवाखै नामा ओरैजाय? नैबेहाय येल्ल' बेयो गोमो। गांब्रै दङ। नैबे जाहैबाय रेड, गोजा कालारनि बेयो। ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गोथां। नैबेहा गोथां नै। So beautiful, so it is just looking like a wow. बेहा गोथां। ओमफ्राय उन्दैफोरनि गस्लाबो दङ आरोना। उन्दैफोरनि गस्लाया खोन्थानोसां। नै दख'ना, उन्दैफोरनि दख'ना बियो। ओमफ्राय गांसेया नै अनलि मोननैल' दङ, गांनैल' दङ। नै बेवहाय माबा दंलाय नै गांनैल'। आङो बेगजों खोन्थानोसै र'। दनजों नैबे आर'नाइ गोजाजों मिलायगोन। ओमफ्राय नैबे दख'ना नैबे गोथां गोनांजों नैबे आर'नाइजों मिलायगोन। लांफैदो नै बैसागुनि। न' सिङाव लाइट गैया, ओंखायनो बायहेरायाव बिदि सियाराव दोननानै बानायनांबाय। जा मोजां मिलायबाय। नै उन्दैफोरनि गस्लाया जाहैबाय खिथुजों देखायनोसां माबायदि। कारेन्टआनो गैया। नै उन्दैफोरनिया उन्दैफोरनि गस्लाया नै बेनो। एसे गिदिर बियो, बा बिदिनो 12 बोसोरनि गथ'फ्राबो गाननो हागोन आरो। गिदिर मथा। नै ब्लाउसआ बेबायदि बार जागोनांलाय। उन्दैफोरनि गस्लाया गांसेया नै बिदि अरेन्ज कालार गांसेया। बेबो गिदिर सिखाव खाग्रा गोनांजोब आरोना। बेनाबो नै अरेन्ज कालार। खिथुजों बेबायदि आरोना लोगोफोर। नै नांगौबा अर्डार खालामदो लोगोफोर। उन्दैफोरनिखौबाबो खालामनो हागोन। ओमफ्राय आर'नाइखौबो खालामदो। सिम्पोल, जास्ट खम प्राइसआवनो आरोना लोगोफोर। स' बाय बाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा शपिं खालामफैदो। वेलकाम माय दख'ना स्ट'रनि नेम गैथ'आ आंना। स' वेलकाम आंनि सुइटि ब्रह्म मेकआप आर्टिस्टनि माबायावहाय। आरो जायफोरा बैसागुनि मेकआप खालामना फट'शुट खालामजानोब्लाबो आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय। स' लोगोफोर बाय बाय, लाभ इउ। दख'ना सेगायावसो दङ आरोना। आङो दायो बेखौ बाहेरायाव दोनथ'वासै दखाननि।
जायफोर सोङोबा फैयोबा हाबफैबा मोनगोन आरो आङो सिङावनो दोनदों आरो दंजोबो गासिबो दाख्लि दिन्थिनायानो गोदान कालेक्सन लायथ'नो मोनाखै लायबाथाय खोन्थासिगोन आरो लोगोफोर फटकल' हरदों आरो ना जों बे फटकखौनो आङो कालेक्सन निउ कालेक्सनखौ आं फटकखौ हगारना होखादों फेसबुकाव जायफोरनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय लोगोफोर नै थाब थाब अर्डार खालामदो